हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोलायबाय। नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडिअआ मा जागोन। दिनैनि भिडिअआनो जाबाय बिथां हायेन ब्रह्मानि सायाव दै। बिथाङा देग्लाय 2025 मायथाइनि बैसागु फांसन प्रग्रामाव फ्रि अफ कस्ट मेथाइ खनगोन होननानै बिथाङा गावनो बुंदों दै। नोंथांमोना एसे नाय। बेनिखायनो आं सानदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लाय टटेलि माने आङो थाइसेबो फैसा लायालासिनो नोंथांमोननि गेजेराव मेथाइ रोजाबनोसै नामा होननानै गोसोखांदों। दायो बिथाङा माबायदि जायगायाव थांगोन आरो माबायदि जायगायाव थाङा बेखौ बुङोबा नोंथांमोननो आङो एसे खोन्थानानै हरनि। जाय जायगायाव सिंगारफोरखौ लिंहरखानाय, जाय जायगायाव फांसन गिदिर जानानै बेयाव सिंगार दंखायो, बिथाङा बैबायदि जायगायाव थाङा होननानै बुंदों दै। जाय जायगायाव सिंगार लिंहराखै, सिंगारखौ माने नायनो लुगैयो, खोनासंनो लुगैयो, बोराय बुरिया गोजानाव थांनानै खोनासंहैनो हाया, नायनो हाया, बैबायदि जायगायावसो थांनानै बिथाङा मेथाइ रोजाबहैगोन होननानै बुंदों दै। ओरैबायदि थायो खायसे गामियावहाय दिनैसिमबो सिंगार लेंहरफेरनो हायाखै, खिन्थु सिंगार लाबोनो गोसो जायो। आरो बिथाङा बुंबावदों दि बिथांनि थांखिया गुबुन सिंगारफोरखौ मानि लाजि फोनांनायनि नङा दै लोगोफोर। बिथाङा रायजो राजाफोरखौ अननानै खनदों, मानोना गोबां सिंगारफोरानो मानि बुकिंआ अलरेडि जाखाजोब्बाय, मानि गासिनाबो जाखाजोब्बाय। बिसोरो मानि पस्टारखौ होनानैबो लाखाबाय, मानि बेखौ केन्सेल खालामनो हाखाला दै लोगोफोर। मानि बियो बुकिंआ जाखाजोबखाबाय नालाय, बिनिखायनो बिथाङा बुकिं जानायनि सिगां बियो बे बाथ्राखौ मानि बे निउसखौ हरखायाखै दै। मानोना बैबायदि समाव जुदि बे निउसखौ हरोमोनब्ला दस्राफोरखौ मानि बारा नोजोर होनाय नङामोन नालाय लोगोफोर। बिनिखायनो बिथाङा बुकिं जाखांजोबनायनि उनावसो बे बाथ्राखौ बुंनानै होदों दै। मानि जाय जायगायाव सिंगार लेंहराखै बैबायदि जायगायाव बिथाङा थांगोन होननानै बुंदों। बिथांनि थांखिया गुबुन सिंगारफोरखौ मानि लाजि फोनांनायनि नङा, मानोना बिथाङा बे निउसखौ बयनिबो बुकिं जाखांजोबनायनि उनावसो हरदों दै लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोननि जायगायाव जुदि सिंगार लेंहरफेरनो हायाखै, सिंगारखौ जोबोद नायनो लुगैयो, मानि गान खननाय खोनासंनो लुगैयो, अब्ला बिथांखौ गोख्रैनो बुकिं खालामहरदो दै लोगोफोर। बिथाङा फ्रि अफ कस्ट थांनानै नोंथांमोननि सिगाङाव खनहैगोन। आरो जुदि गोजानबा बिथाङा बुंना होदों मानि लांलाय लाबोलाय जानाय बेफोरखौ मानि मेनटेन खालामनानै होनांगोन दै। मानि बेखौथ' गासिबो रायजो राजायानो खालामनानै होनो हाखायो नालाय लोगोफोर, बिनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोननो नांगौबा, जुदि गोजान जायगायाव नांगौबा लांनाय लाबोनाय आरो बिथांनि जानाय बायदि खरसाखौल' खालामनानै होदो आरो बिथांखौ लायदो दै। बिथाङा मा मेथाइ खनबोखो बेखौ बुंनो थाङोब्ला मानि आङो बुरजा बुंला, भिडिअआबो एसे गोलाव जायो नालाय लोगोफोर। आङो मोनब्रैसो मेथाइ बुंलांनि। मानि बिथांनि मिउजिक भिडिअसफोरा जाबाय देलाय मांग्रि, हान्थु लोरोफो लोरोफो, नोंखौ नुवाब्लानो लोहो लोहो मावो, गोसो थोनाय मोनाब्ला, आरो गोबां बायदि बायदि मेथाइफोर खनबोदों दै लोगोफोर, मानि बुंनानै फोजोबनो हाया। नोंथांमोननो बे सिंगारखौ जुदि नांगौबा, बिथां हायेन ब्रह्माखौ जुदि नोंथांमोननि जायगायाव रावबो सिंगार लेंहरनाय गैयाब्ला गोख्रैनो बुकिं खालामदो लोगोफोर। आरो बिथांजों लोगोसे रंजालि बैसागुखौ मोजाङैनो फालिदो दै लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, लोगो मोनगोन दे उननि गोदान भिडिअ। आरो आं मोनसे खोथा आरोना, बेबायदि गिदिर स्टेजाव आं थाङा, जि जायगायाव अलरेडि सिंगार फैखानाय, सिंगार लेंहरनो हाखानाय आं जायगायाव थाङा, जेराव अलरेडि सिंगार रावबो गैया, लेंहरफेराखै आरो लेंहरनो गोसो जायो, नुफेराखै। खायसे गामियावहाय बोराय बुरैफ्रा गोजान थांनानै प्रग्राम नायहैनो हाया, बेफोरबायदि जायगायावसो आं थांगोन आरो।